Nah, जों थांगासिनो दा जों आखुनो दे नों उनुना सिनथा थांसिगोन नै जोंहा खानाफोरदों नाथाय हेलो kabar kana kaki sana फाइनाली गाइस जों थांसै Nah, जों थांगासिनो Seng mas, goreng mas, putukli mas আৰু কি আছে আৰু বহুত ইফতি বস্তু খাব আমি মাছ মাৰি আছো আজি পাব না নাপাব আজি মই তাতে থাকিম আজি মই মাৰি নাহো মানে পকৰাটোতে থাকিম আজিবা পাব না নাপাব নাপাব মই নাথাকিম আৰু মইতো বিজামাতে থাকিম जों थांगासिनो नै क'क्राझाराव जुदि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्ट मोनब्ला नायलांबाय दं आरो इच्छा गैयामोन नायनो Instagram नायनाङा इच्छा थाबा नाय इसा जबरदस्ति खालामा जों जबरदस्ति खालामबा जों लाइक कमेन्ट हो इच्छा दंब्ला होनसिगोन दा हाय गाइस जों दिनै क'क्राझाराव थांनांथारबाय ओमफ्राय आं हारसिंनो लनलि ओमफ्राय साफु जरा जरा नायनो हागोन नोंथांमोना गासिबो पुरा आंबा सिंगेल पुरा आंबा नायब्ला नाय आरो नायाब्ला दरखार गैया एसां जबरदस्ति खालामा Welcome back to my YouTube channel Suno Mono Bulu Bulu Sobat Sobat Tonton kan kita video bisa video para kawan tapi itu nonton nanti video ku naik interest ka total nilai itu दिनै जों जोंनि मा होनो दुधनायनि सिफुंनि क्रिस्टियान जों मा होनो क'क्राझारनि जों मोनसे प्रग्राम दं आरो बेयावनो जों थांगासिनो मा होनो जोंनि क्रिस्टियान जा बेखौ हांख्रायना लिंहरदो आरो बेयाव थांगासिनो नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनो जुदि नायनो गोसोब्ला थ' सोलोंलांबाय थादो सेक्सि मा खबर मोजाङानो ओमफ्राय बेसे एक्साइटेड जाना दं क'क्राझाराव थांनायाव नाथाय हाबनो गोसो दंमोन सिरिया खबर खालामादे ओमफ्राय नोंथाङा जिएफटे बिजि दरखार गैया ओमफ्राय नोंसोरलागा Muhammad नोंनि सिगनेचार माबा डाइलगखौ mana नोंनि सिगनेचार डाइलगखौलाय mana yang bisa Hah? Guys go. Hai guys hello how are kana kaki sana Oh finally guys जों थादिब बसबाय bye ओमफ्राय दा जों आखुनो aku naikinnya air pasnya पुरा बियो मा होनो मबाइल डाउन पुरा फुल खालामसिगोन आखुनि पुरा टांकिखौ मबाइल डाउन purno aku nang मा दोननांबाय आखुनि खालि नांदोंना ओमफ्राय जों आखुनोसै हासुनोसै नै बिथाङा हासुगासिनो दं पुरा फ्रेस मोनदों बेम्बोसन क'क्राझार सफैबाय क'क्राझार सफैबाय जोंहा नै क'क्राझार सफैबाय मादि नांबाय फाइनालि जों सफैबाय लक्ष्मीनारायण एक्सप्रेसजों सफैबाय जों नै दा बेयाव सफैबाय आरो कारेक्टबा पुरा बास दं सफैबाय finally मोनफैबाय जोंनो guys सफैबाय थ' पुरा खुला जानानै दं रावबो फैथ'वाखै दा मिटिङा स्टार्ट जाथ'वाखै आरो ग्रिन रुम मोनबाय पुरा ग्रिन रुम मोनबाय आरो मोनबाय जों एबा मोजां नुजोलै खारा जोलै
बेबायदि साजायदों आरो ओमफ्राय नै लोगोफ्रा बिदि दिन्थिनांगौ बिदि आजाव नों मन्त्रि मानो दे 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 1 2 3 go Dia nu ununa. Ayo. Oh, deh. Deh, hai. Ora, hai saya. वाह क्या सीन है बिथाङा नै जोंनि मन्त्रि गिदिर मन्त्रि बिदि जायो अपमान बिजाब गला गोबां बिजाब मोननाय जायो बेहाय मैहुर हरनि नुथाय बेबायदि आरो ओइ फै जोंहा दिनै गोबां मुंदांखा जों बयजोंबो मिथिजाखानाय गोबां देंखोगिरि जोंनि फैसालिनि उनाव सौफैनानै दंखायो Kapan apa kita? Di sini. Ang mazat he. Aku pula.